गाज्रि परिस्थिति लाबोनो बुख्रेब बुख्राब सिगि सग' खालामनानै गावसोर देरहानो बिटिसिखौ कब्जा खालामनो थाखाय माखासे राजनिति दला इतिमध्ये सुरु खालामबाय आरो बेखौ जुदि जोङो लाइ होयो अब्ला आरोबाव बिटिसिआव जाति गथ' दल गथ' एरिया गथ' लानानै गोबां दावराव दावसि जागोन आरो बे परिस्थितिया बे सा लेभेलाव थाबथायाब्लानो गोबां जोङो लुबैयै गोदोनि बायदि परिस्थिति लाबोफिनगोन गावजों गाव नासयलायनाय बर' अना बर' अखमिया अना अखमिया आदिबासि अना आदिबासि नेपालिया अना नेपालि बेबायदि जुदि परिस्थिति फैनो लायो अब्ला जोंनि बिटिसि बासिनि जौगानायनि जि जोंनि सिन्ताधारा जोंनि गथ' गथायनो जि मोजां शिक्षा होनायनि सिन्ताधारा ओनसोलाव लामा सामानिफ्राय लानानै दालां बान्दो जोंनि कृषकफोरखौ जोंनि बिब' बिनानावखौ मोजां माने सहाय होनायनि खामानि मावनायनि बे सिमाङा बे गासिबो फैला जाजोबो जों जेबो मावनो हानाय नङा गतिके बेबायदि सक्तिखौ बिटिसिआव जोङो जायगा होनो हाया ओंखायनो बिटिसि बाखिया बयबो दिनैनि बे परिस्थितिखौ बुजिखादो जे इलेक्सननि बारहावाया दासो फैजेनदों बे समावनो बुख्रेब बुख्राब इउपिपिएलनि मावथिफोरखौ सिखाजों दानबाय गाबोन मा खालायगोन गतिके बिटिसिनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायो बे परिस्थितिखौ बयबो बुजिदो ओंखायनो ज' जादो बेबायदि उपशक्तिनि बिटिसि एगेन्स्ट सक्तिनि एगेन्स्ट जोङो गसंनांगोन